दैज्लां बोराया न' उनाव बन सिनगासिनो दंमोन। फाख्रि बुरैयाबो फुंनि ओंखाम जाखांनानै खामसालियाव जिरायगासिनो। बुरै, नोंखौ दाखालि फिथा बानायनो थिननायाव बुंदोंमोन ना मागोआनो सौबोनोसै मागोआव जागोन होनना। गाबोनथ' फिथा जानायनि सान। बै माइब्रा सिथारनायखौनो फिथा बानायाब्ला। बेसे माइब्रायालाय बहा सौसासिनो थोनसै। हाबाब, फिथाखौनो एफा उदै बुंलायलासो जानोसै होनबा मागोनि नामाव एफा एफा मोनजाबानो जायो। दे, आं दाहाय माइरंखौ देनानै होसिगोन। नों जगारखौल' खालामग्रोदो। बनाबो एसे खम दं, थोनाय नङा बायदि मोनदों आं। दे, गाबोन फुङावनो लायनानै फैगोन आं। नों जगारखौल' लाग्रोदो। बेलासि सम। बोराय बुरै सानैबो फिथा जानो थाखाय माइरं देनायाव मुखुब। दे बुरै दे, माबाराबो हो, मोनानोसै। दा मोनाबाथाय मेगना जानाय नंलालै आंनिया। गौहाय, आमहाबा मा बुरै देहा, बोजानो गैलायलांदिया। बुरैया इसिङाव फिथा एवगासिनो दंमोन। हरखाबनो बुरैया माबा गोसोखाङो। माबा मोनसे खायदा खालामनानै आं फिथाखौ जाग्रोनांसिगोन। नङाबा दा बोराय फैब्ला खमसो मोनजागोन बे। ओइ बोराय, नै बनानो जोबब्रबथारलायबायहाय। थांलाय बै बारियाव एसे नागिरनानै लायब्रबनोसै। बोराया बारियाव बन लायनो होननानै ओंखारलाङो। बोराय गैयियावनो मावबा जाथारनोसैहां। दा बोराय फैब्ला मोनजानायसो नङा बे। बोराया बन लायनो थांनाय समावनो बुरैया फिथाखौ खावसे जाखुमायो। दसे उनाव बोराया बन लानानै न'आव फैफिनो। ओइ बुरै, नै बना लाबोबाय आं। हा, फिथायालाय मोनगोन ना मोनाखै जाखो? नै मोनबाय दे। फिथाखौ बोराया एसेल' नुनानै बुरैनाव सोंनायसै। हाबाब बुरै, फिथाया माब्रैथ' एफाग्राब एसेल'था जाखो? माइरं एसेयालाय बहाथो बुरजा जानांगौ जाखो? थेवबो एफाग्राब एसेल'द्राय जानाङामोनथ'। दसे उनाव बोराया बुरैनि फारसे नायहरनायाव फिथाफोरनि दाखोनखौ नुसनो। नै, रायखसि बुरैनि आखल मोजाङा। फिथाखौनो दसेनो जाखुमाजोबथारलायबाय। बबाव फिथा जाखुमानाय नुलायखो नोंहालाय? नाय, बेलाय माथो जाखो? फिथानि दाखोनखौ नुवाखै नोंहा? मेगनखौ बबाव लादोंमोनलाय? No.